Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय फै नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअनि सायाव नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर सासे बाजैनि ओमफ्राय सासे बाजैया मोनसे भिडिअ एबा रिल्स बानायनानै फेसबुकआव आगारदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे रिल्सखौ सोरबा सोरबा गोबांथार मानसिया नुखाबाय जानांगौ बे रिल्सआव ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना इन्टारेस्ट मोननानै आं बे भिडिअखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै लाना फैनाय जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ ओमफ्राय नुयैफोरा नैबे भिडिअखौ नायबा जाबाय बाजैया माबायदि रिल्स बानायदों ओमफ्राय बाजैनि रिल्स बानायनाया मोजांसो आरोना गाज्रि नङा नोंथांमोना नायनानै मिनिगोन नोंथांमोनखौ एसे मिनिहोनोसै दिनै नोंथांमोना नैबे रिल्सखौ नायना लाबानो जाबाय बाजैया माबायदि रिल्स बानायदों ओमफ्राय नाजानांगौ बेबायदिनो मोजां मोजां मानसिफोरनि गोसोखौ बोनो हानाय मोनसे रिल्स बानायनांगौ बेफोरबायदि बानायबासो मा भिउस एबा लाइफ टाइमनि थाखाय बिथाङा सिनायजागोन आरोना सोरबा सोरबाथ' नायजायै बानायनानैसो रिल्स बानायो नायजाथारै बानायनानै भाइरेल जानोसै ओमफ्राय बिनि मा होनो बिनि भिउस एबा मा होनो चेनेल एबा रिल्स आगारनायाव मोनसे मोननै भिडिअ'ल' भाइरेल जागोन आरोना जिखुनु नायजाथावै बानायो बैफोरबायदि भिडिअ'ल'सो बेनाव भिउस फैगोन ओमफ्राय दस्रा भिडिअ'आव भिउस फैनाय नङा आरोना नैबे ओमफ्राय रिल्स बानायोबा नैबे बाजैफोर बानायनाय बायदि बानायनांगौ आरोना नोंथांमोना जिखुनु आं बारा जेबो बुंला बे फंसे खोथाखौनो बारे मोनफ्रोमबो भिडिअ'आव बुंबोगासिनो आं ओमफ्राय आं दिनै जेबो बुंला नोंथांमोना जास्ट नैबे रिल्सखौल' नायना लादो बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसे बिदिबा नायना लादो लोगोफोर हेलौ लोगोफोर नै सेंग्राफ्रा आंखौ नायफैबाय थायो बिसोरो नै बियो ओमफ्राय आंखौ नांगौ होनना लाफैबाय थायोब्रा इयो नुवाखै आंखौ नै बेना गारि दंबावोसो नै सेंग्राफ्रा ओमफ्राय नोंथांमोना नैबे बाजैनि रिल्स भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय नैबे बाजैनि रिल्स भिडिअखौ नुनानै माबायदि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर ओमफ्राय आंना कन्टेन्टआ बेनो लोगोफोर नोंथांमोन नुयैखौ नुहोनाय मिथिहोनायल'सोखा नालाय ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला आं लोगोफोर भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय